नाम सहो निकालो बुआग्रा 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 निकालो बुआग्रा डॉलर फाइव दे जता तुम कबां बुआग पाइरो नो बुआग्रा बुआग्रा पाइरो नो कबां बुआग पाइरो ना Kabang bukai Pyronai. Kabang bukai Pyronai. Tipra Motha. Bubagra. Cini bubagra tonggu. Cini sakawo cino Baba Korea ni आशीर्वाद तंगु चेनि जीशु ख्रिस्ट नि आशीर्वाद तंगु तेबो भगवान बुद्ध नि आशीर्वाद तंगु चेनि माता त्रिपुरेश्वरी नि आशीर्वाद तंगु चेनि बुबाग्रा सावु जों ताबक निबो भगवान नि मंगबाय ईश्वर नि मंगबाय बाबा गोरिया नि मंगबाय सि जों लराय खायने होनो जे दल कबै करै बो दायतिनो अमरै थांगु चेनि बुबाग्रा Tipra Motha जों कबै बाय ताबक बुसबा खाय तंगु चेनि अधिकार न किफिल तबनानि बागै जों जे दिनो थानसा के चबा खायमेनि Tipra हावो वाइसफा नो बे थंगिया ख मावै फायो Tipra सानि जे हिस्टोरी एबा लाइबुमा जों चबा खाय फेमेनि डेमोक्रेटिक फाइडबो जों फसल मामानि नखा ini जों टिउजेस नि नेतृत्व चबा खायै एडिसिमान मानि नखा जोंनि बेकेसार नि नेतृत्व चबा खायै जों तीनटा सीट मामानि नखा ताबक जों बुबाग्रानि दल Tipra Motha खायैबो जों बोसकांगो जोंनि डिमान्ड जे ग्रेटर Tipra land अमबो जों सक्सेस होनाय दिनै जों तानि बागै ओ 16 तारिखआव तानि बागै जों Tipra Motha एबा आनो ओ बागमा केन्द्र नंगै बोर्ड लायनानि नाम कायसे सिकारन दिनै अरनि जुबक नेता साइ थांखा गोविंद मानिक जमातिया आगिनि बोर्ड लायमानि के सरकार परिवर्तन खायनि बागै सीपीएम नो मेचेवै बीजेपी तो बनाय बीजेपी नो मेचेवै कांग्रेस तो बनाय अमा हाइके वानसोवै आगि हिंके बोर्ड लायो फियाबा अमो ताबक चिनि जे 16 तारिख नि बोर्ड चिनि भविष्यत बाय गोरोंजाक चिनि तिप्रासानि भविष्यत न जों बाहायके बोसकांगो काहा खायमानो अमन सि जों वानसोगै बोर्ड मारो लायनाय ताबोफानो बीजेपी हि निजेनि व्यक्तिगत निजेनि स्वार्थ बनो वानसोगै बै पार्टी खायतंखो बीजेपी कांग्रेस सीपीएम होनो दिनै आं सुदु एमएलए ओंनानि बागैया चिनि बुबाग्रा दागेवो अमो फाइट चिनि दफानि चबा नों बासादि होनै चंगै द जागैसि आं अ जागाव बुट बासानाय होनै सावै बासा मानिया नों जेकपानो चिनि तिप्रासा दफानि बागै अमो फाइट मा खायनाय ओ फाइट जों कप्लाय ओंनि नांनाय हाय होनै हनजागै मा फायमानिसि दिनै चिनि एलाकानि एमएलए मन्त्री विगत 5 बोसोरनि सिगां जेफ्रो एमएलए उङानि बागै बुट बासा फायो गोबांमा प्रतिश्रुति रखा एलाका बासिनि डेभलपमेन्टनि इस्यु न तैयै निनि
स्कुल एडुकेशन गाहाम खायनायनि बागै जोंनि समाजनो करा खायनायनि बागै বিভিন্ন কক साफायखा बहुत पास माने यागुलो जोंनि समाजनो बनालिया बो जमाते हदाबाय आसुक काहांखे तंगै सामं तां फायजाक्सि जमाते हदानि हामख्रानि बागैबो बो फायमालिया दिनै जोंनोबो 2017 माध्यमिक कोचिंग सेंटर रां रहोजाया हनै गरिया कोचिंग सेंटर रां रहोजाया हनै चबा खायमेनि आफ्रो एसटी स्टाइपेंड रजाया ड्रप आउट नि बागै स्टाइपेंड कम रजागो हनै चबा खायमेनि बो एमले इंमाले तेस कम खाय रजा फिसु आगि 50 टाका रजागो बो फायमाले नेने 25 टाका सिक्सु आं परसेंटेज हिसाब आगि 50% रजागो सब्सिडी मणिपुरै बो एमले इंमाले 25% सि रजागसु बो मंत्री इंमाले रुसरो फिलिया गे कोचिंग सेंटर ताबुक तुरितो गरिखा कमारो सिरोसिउ कोचिंग सेंटर इंगेवा आसु चिनि बुसानो रोंरोनाय हनै कोचिंग सेंटर बै फोरों तंनाय रनो बर' स्कलारशिप रावो स्टाइपेंड रावो के आगिनि सरकार हाया हफानो चालु खाय तंमानि 50% रां रावो बीजेपी फाइमानि परे 25% खायखा बो मंत्री मामले सकमाय स्पाइफिउ इंगे आफ्रो तानि चुरि खावै साबा जे चिनि एसटी बैकलॉग माध्यमिक ड्रप आउट दनो जों चाकरी आइ म परे रावै पास खालायरो नाहि इंगे दफानि बाङै हदानि बाङै बो आसुक साइ थांमोनि हदारनो बो सामन आंजालिया हायसि दिनै जों बुबाग्रानि नेतृत्व फायखा जो तो कम्युनिटी नि हेड न जों अनारारियाम रखा सम्मानजनक कायचा बाता रखा जों एडिसिनि सिगां साया जे हदा अक्रानो जों बाता रनाय हनो मलसमनि रायनो जों बाता रनाय हनै साया कलयनि रायनो जों बाता रनाय हि साया जतनो जों रखा बरले कागज नामो जिने हदा अक्रा रनो सोंमै नायदि कयबार कागज मा रखा बरनो 2000 सि बरले बाता रनाय हो जोंके स सायावै सि 5000 के रय रहा 2000 हदा अक्रा रनो बाता रनाय फहि 10 बार से कागज सा हायसि चिनि जयिं मादो सि जो तो हदानि लिडार रनो नंगै मीटिंग खायबिले कागज बो नावो हदा अक्रा रनो जागा आरे म रां रनाय हनै बाता रनाय हनै रलिया जों जागा बो रखा खमलंगो बागै चिनि एडिसि हाफां फायै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों रखा ताबक जों जतनो जागा बागजा प्लट बागजा चिनि जमाते हदानिबो बागजा कलयनिबो बागजा मलसनिबो बागजा गे जों चिनि समाजनो जों कुसु कारणानि बागै सिबा सामं तांक बैके चिनि तिप्रा मथा चिनि बुबाग्रा फाइनाय सालबो जों जदिसि स्टेट ऑफ कब्जा खायमा हांके चिनि गरिया पूजा जतो ताक पूजा खाय तंगनि बो सरकारिनि फेस्टिवल कैलेंडर दुरुय रांखक्सपा नायाखि रयने ताबक जे जों हदा बाय कलेक्शन खालै पूजा खालै मा तंगो बो खक्सपा नायाखि जों रयनाय नेने मलसम रवनि आन्थार बुथार थों जतो बरनि फेस्टिवल थुं मागनां खायरनाय मलसम हदा हयते रां थुंगनि नांलिया कलयनि रायबाल माने पांडा बरनि जतनि से कतर फेस्टिवल बोसोर रां थां जतो थांनाय न बरक माइचारगो नंगै मेलाव थांनाय न पर्यन्त बरक माइचारो आफ्रो हंके रायबाल माने पांडाव बोसोर रां थां बसर जेसो थाङो सरकारि बाबे जों गाचा आइन सिसनाय रनाय हायसि गरिया पूजा खायबे नोंथों संग्रामा पूजा खाय नोंथों कर रायबाल माने पूजा अंथों जतो कम्युनिटी वसि गरिया पूजा तो खायो ट्रेडिशनली जों अमाहाय सलै तंमानि न जों अमाहायके सिस्टेम खायने जों नगो बरक जे हदानो सासि थों तंग हंके जनगणबा थोंसिनाय बिले हदा अक्रा रगनो सि राय रगनो सि नेने ताम होसनाय बरनि
যে কমিউনিটি ni chief no si bata rona hi kagos na u roya bata na rona hi hoi nu roya hake si 10-12 nama oi thung payu hinke ব্যক্তিগত নম্বর তানি থিয়া খাসিনা তিনি ও পাতিং খা তাবকনি সরকার যে তাবক বড় গসি থাংমানি ন কাইসপা ফুলফিল খাইলাং মালিয়ানি বাগৈ বড়নি অমাহাই অবস্থা जों তিনি চিনি বুবাগ্রা নেতৃত্বে যে তাবক বিধানসভা ফাই অম শুধু বিধানসভা ও এমএলএ কপ্লাই কেচিং খাইলাইবনি প্রশ্ন ইয়া 2026 ডিলিমিটেশন ফাই দङ যদি जों ও ডিলিমিটেশনनि सिगां তাবক সরকারও जों ফাইমে হিনকে চিনি ভবিষ্যৎ गोमानाय आसो 75 বছর যে जों थोंजागै फाइमेनि अधिकार माया ngै फाइमेनि जों yok saya ngै तंमानि ओ yok सावनि सालंखा पाइथाक जबा अंखा 16 तारिख ओ 16 तारिख चिनि पाइथाक जबा गणतांत्रिक जबा ओ जबा जों कुनो मुसलमाननि बिरोधी जबाया कुनो बांगालीनि बिरोधी जबाया कुनो मणिपुरीनि बिरोधी जबाया कुनो कायसा कम्युनिटीनि बिरोधी जबाया अम भारतबर्षनि संविधानो सिसुइजाक बनो जोंनो रदिहि हमानिसि जों फाइखांके प्रतिष्ठा खाइमाना तिनि चिनि दाउतम ब्लाइ नांमानि कक्साहा जों ग्रेटर टिप्रा लैंड सावै सेपारेट स्टेट हिंके अम कुनो वाजैनि बागै बांगालीनि बागै हायांया तिनि उदयपुराव लामा काहामा दङ चिनि अर कलंकाय गामियाव लामा सुनाय रखे बरनि खति देंनाय उदयपुरनि लामा हाया दें पैना बरनि लामा काहा तो नाय बिले चिनि अरबो काहा